लोगोफोर गासैनिसिमबो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै फैलायबाय। स' दिनैनि भिडिअआ जागोन मोनसे खूब इन्टारेस्टिं टपिकनि सायाव आरो बे टपिकखौ आङो मोनसे सुंद' स्ट'रि आरो इन्टारेस्टिं स्ट'रिनि गेजेरजों नोंथांमोनखौ बुंनो थांगासिनो दङ। पृथिबियाव ओरैबायदि मानसि गैया जाय दोहोनि जानो लुबैया। स' गोबां मानसिया दोहोनि जानो लुबैयो आरो गुबुन गुबुन पारपसाव। खायसे मानसिया दोहोनि जानो लुबैयो माने गावनि थाखायल' आरो खायसे मानसिया दोहोनि जानो लुबैयो गावनि सेराव थानाय गुबुन 10 जन मानसिखौ हेफाजाब खालामफानो थाखाय। थ' दोहोनि जानो बयबो मानसियानो लुगैयो, आंबो लुगैयो आरो बहुतानो लुगैयो आरो दोहोनि जानो लुगैनोबो नांगौ, मोनसे टारगेट थानांगौ, अब्लासो जिउआव दोहोनि जानो हागोन। दोहोनि जानो लुबैयै मानसिनियावसो माबा मोनसे प्रब्लेम थायो जायनि थाखाय बियो दोहोनि जानो लुबैया। तारमाने गासैबो मानसियानो दोहोनि जानो लुबैयो। स' बेनिनो आं मोनसे इन्टारेस्टिं आरो शर्ट मोनसे स्ट'रिनि गेजेरजों मोनसे बिराद ग्रेट लेसन बे भिडिअनि गेजेरजों होनो थांगासिनो दोङो। जायफ्रा इन्टारेस्टेड बे भिडिअखौ नायनो थाखाय जोबजासिम भिडिअखौ नायजागोन। सानै लोगो दोङोमोन। बे सानै लोगोआ बिराद इसोर सिबिसुलामोन, इसोर सिबियारिमोन। बिथांमोना गोबां फिसा फिनला बिदिनो खामानि मावनानै न'खरखौ सामलायोमोन। नाथाय बिथांमोननि न'खराव बिराद दुखु आरो जेंनाजों माने गबना थानो गोनां जायोमोन। बिथांमोना नांगौ रोखोमनि खामानि मावनो, नांगौ रोखोमनि जानो लोंनो, न'खर सालायनो थोजासे फैसा गैयामोन। बिथांमोननि गथ' गथायखौ फरायहोनो थाखायबो बिथांमोना गोबां रां दाहार लानानैसो गथ'फोरखौ फरायहोनो गोनां जादोंमोन आरो न'खरखौ सामलायहोनो गोनां जादोंमोन। सानसेखालि बिथांमोना जेब्ला माने बैसो जायो, समान बैसोनि मानसिमोन नालाय बिथांमोना समब्रा समब्रि बिदि खाथि बोसोरावनो थैबाय। थैनानै थांनायनि उनाव बिथांमोना सानैबो इसोरनि खाथियाव थांबाय, जमराजानि खाथियाव थांबाय आरो बिथांमोना जमराजा एबा इसोरखौ बुंहैबाय जे प्रभु, जोंनि थांनाय मोनसे जिबनाव ओरैबायदि दुखु खस्थ' बारबोनो गोनां जाबाय, जोङो मानो एसेबां दुखु खस्थ' जिउआव बारबोनो गोनां जाखो? जोङो इमान भगबान सिबियोमोन, नोंथांखौ एसां सिबियोमोन जोङो, मा नोंथाङा जोंखौ नोंथांनि सिबियारि हिसाबै गनायना लायामोन नामा? पृथिबियाव ओरैबायदि मानसिफोर दङ, गोबां मानसिफ्रानो दोहोनि, नाथाय जों सानैयाबो नोंथांखौ बिराद गोसो गोरबोजों सिबियोमोन। नाथाय जों सानैखौ नोंथाङा ओरैबायदि दुखुआव खोलैबाय, थाखा फैसा धोन दौलत फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय जोंखौ आंखालाव खोलैनानै दोनबाय। जोङो जोंनि गथ' गथाय आरो संसारखौनो जोङो मोजाङै सामलायबोनो हादिया। जोंहा मा गोरोन्थि दङमोन प्रभु? नोंथाङा जे जोंखौ पृथिबियाव थानाय समाव, बुहुमाव थानाय समाव ओरैबायदि खस्थ' होबाय, गोरिब खालामनानै दोनबाय। दाना जोंखौ नोंथाङा जि खालामबाय, खिन्थु फैबाय थानाय जोनोमाव जोंनो नोंथाङा आंनो मोनसे आरो बिथांनो मोनसे मोजां बोर हरनांगोन। बिनिफ्राय इसोरा बुंबाय, आदसा नंगौ नामा? आंथ' नोंथांमोनखौ गोरिब खालामाखै, आं साफ्रोमबो मानसिखौनो दोहोनि जाजानायखौ लुबैयो। नाथाय बेयाव माबा मोनसे गड़बड़ जालांदो। जियानो जाबाय, थांनाय जिबनखौ जेबो सिन्था खालामनाङा, फैबाय थानाय जोनोमाव दे दाना बुं नोंसोरनो मा बोर नांगौ। 1 नम्बराव सासेया बुंबाय जे भगबान प्रभु, आंखौ ओरैबायदि सासे मानसि बानाय फैगोन जोनोमाव, जाहाथे आङो रावनोबो थाखा फैसा हरनो गोनां जाया आरो आंल' गुबुननिफ्राय थाखा फैसा मोनबाय थायो। बेबायदि मोनसे पजिशननि मानसि आंखौ खालाम फैगोन जोनोमाव। आरो खायसे बुंबावदों, आंखौ ओरैबायदि मानसि बानाय, आङो जाहाथे साफ्रोमबो बिथिंनिफ्राय फैसा मोनबायल' थायो, आं आंनि आखाइनिफ्राय जाहाथे गुबुननो होनो गोनां जाया। बेबायदि पजिशननि सासे मानसि बानाय आंखौ। दाना बुंलायदो नोंनो मा नांगौ? अब्लाना नैथिजन मानसिया बुंबाय, आंनो ओरैबायदि मोनसे पावार हर, जाहाथे आङो साफ्रोमबो जेंनायाव गोग्लैनाय, खैफोदाव गोग्लैनाय, आंखालाव गोग्लैनाय मानसिफोरनि माने जेंनाखौ सुफुंनानै होनो हायो। बेबायदि पावारफुल सासे आंखौ मानसि बानाय। जागोन, थिग दङ। अब्ला नोंसोरो जिबायदि लुबैदों बेबायदियैनो पजिशननि मानसि जानानै नोंसोरो फैगोन जोनोमाव जोनोम मोनगोन। दे अब्ला थांदो नोंसोरो होननानै बिथांमोनखौ हेगारहरबाय।
भगबाना बुंनाय बायदिनो बिसोरो जोनोम मोनबाय गुबुन गुबुन जायगायाव बुहुमनिनो गुबुन गुबुन जायगायाव बिसोरो मिथि मोनलायै जायगायाव जोनोम मोनबाय दाना गोबां 20 बोसोर माने 20 25 30 बोसोरनि उनाव बे बाथ्राखौ नारदा गोसोखांबाय जमराजानि सेरावनो नारदा दङमोन नालाय बै बोर बिबाय थानाय आरो होबाय थानाय समाव दाना नारदा गोसोखांबाय जे 20 25 बोसोरनि उनाव जे 20 25 बोसोरनि सिगां प्रभुआ सानै मानसिनो मोननै बोर हरदोंमोन बै बोर होजानाय सानै मानसिया पृथ्बीयाव हसाकै बै बोरखौ मोननानै दोंहैना गैहैया बे बाथ्राखौ नारदा गोबां मिथिनो लुगैदोंमोन आरो बियो मिथिनो लुगैनानै बुहुमसिम बियो सोरगोनिफ्राय बुहुमाव बाख्लायफैदोंमोन आरो बै सानै मानसिखौ नायगिरदोंमोन आरो बै सानै मानसिखौ बुहुमाव नायगिरनानै बियो नुबाय सासे मानसिखौ गिबियाव नुग्रोबाय बियो जाय सासे मानसिया रेल लाइन सेराव रेल स्टेशनाव दाबसे जायगायाव जिरायनानै माने मेथाइ खनै खनै बियो माने बिजिरायनानै दङ बियो बेनिफ्राय मानसिफ्रा बिनो सोरबा सासे सानैया 10 थाखा 20 थाखा सोरबाया 100 सोरबाया 50 थाखा बिदि माने मानसिफ्रा बिराद माने होंगो दोंगो मानसिनि गेजेराव मानसिफ्रा बिदि बिनो फैसा होलांगासिनो दङ बियो रेलनि स्टेशनाव जनानै दङ जिरायनानै दङ एसे बैसोगोरा मानसि बिनिफ्राय मेथाइ खनबाय थादों बियो बिनिफ्राय मेथाइ खननायाव माने सेराव थोरसि गंसे दङ थोरसियाव जायनो फैदों गोसो गोनांफोरा होलांदों सोरबाया होलाङाखै सोरबाया होलांदों 10 थाखा 20 थाखा 50 थाखा 100 थाखा बिदि होलांगासिनो दं मानसिफ्रा बिनिफ्राय बियो बेखौ नायखांबाय दाना नायगिरनानै थांलायबाय गुबुन सासे मानसिखौ गुबुन सासे मानसिखौ नुहैबाय बियो बे सासे मानसिया गामिनि बयनिख्रुइबो दोहोनिसिन मानसि आरो बे मानसिनि न'आव गोबां मानसिफ्रा लाइन लगायनानै जिरायनानै दङ हाबनो थाखाय आरो माखासे जिरायनानै दङ माखासेया माने लाइन लगाय लगाय बिसानि न'आव हाबबाय थादों आरो बियो जायखौ माने सोरजोंबा माबा माबि रायज्लायनानै बियो जायखिनि बेखौनो हेल्प खालामबाय थादों बियो रांखान्थिनिफ्राय जा बा जेखिजाया बिथिंनिफ्राय जा जेखिजाया आंखालाव गोग्लैनाय आरो खैफोदाव गोग्लैनाय मानसिफोरखौ बियो माने गोबां हेफाजाब खालामबाय थादों बियो माने बिराद दोहोनि मानसि जादों बियो दाना बिनिफ्राय नारदा सानबाय बे सासेखौथ' थिगखौनो बानायबाय प्रभुआ खिन्थु बै सासेखौ माने भिखारि बानायखो बियो खोथाया मा ओमफ्राय नारदा सोरगोसिम थांबाय प्रभुखौ लोगो हमहैबाय प्रभुखौ बुंबाय जे प्रभु 20-25 बोसोरसोनि सिगाङाव नोंथांनियाव सानै मानसि फैदोंमोन आरो बिथांमोना मोननै बिर बिनानै लांदोंमोन आरो आं बे मानसि सानैखौ बुहुमाव थांना नायगिरनानै फैबाय सासेया थिगैनो दङ सासेखौ नोंथाङा बहराया दोहोनि बानायबाय गोबां मानसिफोरखौ हेल्प खालामदों बियो थाखा फैसा हरदों आरो जेखिजाया प्रब्लेमनि समस्या सलुसन एबा समाधानखौ बियो हरगासिनो दङ खिन्थु गुबुन सासे मानसिनि सायाव नोंथाङा मानो अयनाय खालामखो बिथांनि बोरखौ नोंथाङा मानो सঠিक भाबै होदिया बेनिफ्राय इसोरा बुंबाय थिगानो दङ बिथांमोनाथ' जि बिदि बिखौनो होदों आङो सासेया बुंदोंमोन जे आंखौ ओरैबायदि पजिसनाव दोनो जाहाथे फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय आंनो फैसा फैयो साफ्रोमबो मानसिफोरा आंनो फैसा होयो आरो आं माब्लाबाबो आंनि आखाइनिफ्राय गुबुननो फैसा होनो गोनां जाया बिथ' थिगानो फैसा मोनगासिनो दङ भिखारिया रावनोबो फैसा होनो गोनां जायाखै बियो आरो होनो गोनां जानायबो नङा बियो आरो बियो मोनफ्रोमबो समावनो फैसा मोनगोनसो बियो मानसिफोरनिफ्राय आं थिगखौनो बानायदों बिथाङा भिखारि जादों ना मा जादों मिथिया खिन्थु बिथांनो आं ओरैबायदि पजिसनाव दोनबाय बिथाङा फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय आरो साफ्रोमबो मानसिनिफ्राय फैसा मोनबायल' थायो बिथाङा माब्लाबाबो रावनोबो फैसा होनो गोनां जाया आरो गुबुन सासेया थिगानो बिथाङा बिदोंमोन जे आंखौ ओरैबायदि मानसि बानाय ओरैबायदि पजिसननि मानसि बानाय जाहाथे आङो साफ्रोमबो बिपदाव गोग्लैनाय मानसिफोरखौ खैफोदाव गोग्लैनाय मानसिफोरखौ आं हेल्प खालामनो हायो आरो बिदिनोथ' जादों बिथाङा हेल्प खालामबाय थादों नारदा आसु जाबाय आदसा प्रभु नोंथांनि मायाखौ रावबो हमनो हाया नोंथाङा हसाखै माने थिग खामानिखौनो मावो आरो जि बुङो बेखौनो मावो खिन्थु सल'आथ' जोब्बाय सल'आथ' सिम्पोल आरो काल्पनिक माने सानबोलावरियारि सल'आ नाथाय बे सल'निफ्राय जोङो गोबां लेसन गोबां आयदा जोङो सोलोंनो हायो बेनो जाबाय नोंथाङा दोहोनि जानायनि लोगोसे नोंथाङा नोंथांनि खाथि खाला थानाय नोंथाङा नुसारनाय सोरबा खैफोदाव गोग्लैनाय जेंनायाव गोग्लैनाय मानसिफोरखौ जाहाथे नोंथाङा सासे सानै हागौमानि हेल्प खालामनो हायो बेबायदि उद्देश्यआव नोंथाङा दोहोनि जायोब्ला
नोंथाङा गोबां अनसायनाय आरो मुं मोनगोन आरो नोंथाङा गोसोनि गोजोननाय मोनगोन। नोंथाङा नाथाय दोहोनि जानायनि उनावबो जुदि रावखौबो हेल्प खालामनो हायाबा, रावखौबो हेल्प खालामनायनि मेन्टेलिटि थायाब्ला, गोसो थायाब्ला नोंथाङा दोहोनिल' जागोन, नाथाय नोंथाङा गोसोनि गोजोननायखौ मोननाय नङा आरो नोंथाङा दोहोनि जानायनि उनावबो नोंथाङा दुखुजों मोगा मोगि जाबाय थानो गोनां जागोन, मानसिनि अनसायनाय मोननाय नङा आरो नोंथांनि खाथि खाला नोंथांनि सुथुरा बारिगोन। नाथाय नोंथाङा ओरैबायदि दोहोनि जा, जाय दोहोनिया नोंथांनि खाथि खाथि थानाय 10 जन सोरबा गोरिब मानसि एबा जेंनायाव गोग्लैनाय मानसिखौ नोंथाङा हेल्प खालामनो हायो, अब्ला नोंथाङा गोबां मानसिजों अनसायजागोन, गोजोननाय मोनगोन, गोसोनि थार गोजोननायखौ मोनगोन। अब्लासो नोंथांखौ आसोल ओंथियाव नोंथांखौ दोहोनि होननानै बुंगोन। मानसिया थाखा फैसाजोंल' दोहोनि जायोब्ला गोसोनि गोजोननायखौ मोननाय नङा। बेनिखायनो आसल ओंथियाव नोंथाङा दोहोनि जानोब्ला नोंथाङा गोसो सिंनिफ्राय दोहोनि जानांगोन। थाखा फैसाजों लोगोसे नोंथांनि गोसोआबो दोहोनि जानांगोन। थाखा फैसाजोंल' दोहोनि जायोब्ला नोंथांनि सुथुरा बांगोन, नोंथाङा दुखुखौ गोबांसिन मोनगोन आरो नोंथाङा थाखा फैसा थानायनि उनावबो गोबां जेंना मोगा मोगि जानो गोनां जागोन। स' भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला शेयार, लाइक, कमेन्ट खालाम। रावखौबो गाज्रि भाब लानानै बे भिडिअखौ बानायनाय जायाखै। स' बेबायदि मानसि सरासर थायो, सासे सानै, गासिबो नङा। थ' बेबायदि उद्देश्यजों, मोजां उद्देश्य लानानै नैबे स्ट'रिखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय। स' भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालाम। थेंक इउ, बाय बाय, सि इउ नेक्स्ट।